आं थासान्दियाव सोरां मन्जु थियेटारा अरायबो थांना थागोन आरो आं थैब्लासो सोरां मन्जु थियेटारा थैगोन। आं थांना थासान्दियाव सोरां मन्जु थियेटारा अराय सम बर'नि गेजेराव थांनानै थागोन। जेला आं थैगोन अब्लासो सोरां मन्जु थियेटारा थैगोन। बे बाथ्राखौ बुंदों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मसाहारिया। गोबाव बोसोर सम आरो थासारिजों गोब्राबै जुजिनानैब्लाबो फोथांनानै लाबोनाय नायल' जायल' बर'नि मोनसेल' सोरां मन्जु थियेटारा फैयै फैयै दिनै सनाथि मायथाइनि बैसोआव हाबसिगोन। फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दान हाबनाय लोगो लोगोनो बर'नि गोजामसिन सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोर आबुं जागोन। बिनि थाखायनो फैगौ फेब्रुवारि दाननि 14, 15 आरो 16 अक्ट' खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सोरां मन्जु थियेटारनि सनाथि मायथाइ बोसोरखौ गाजा गोमजायै फालिनो लाहार फाहार खालामदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलाव सोरां मन्जु थियेटारखौ दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बिसमुरिनि उन्दुगामि खौसेथि आफादा सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मसाहारि बिथांनो सनाथि मायथाइ फालिनायाव हेफाजाब मोननो हानाय बायदि आर'नाइजों लोगोसेनो बायदि नांगौ मुवा बेसाद आरो रांनि अनसुंथाइखौ हरनाय जायो। बे समाव हाबाफारियावनो नुजाथिनाय बर'नि नायजाब दिन्थिफुंनायजों मोजां मोनग्रा आरो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायथों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होनि। दा 75 जाबाय आंनि बैसोआ। माने आङो 25आवनो खालामदों। 25आवनो आं थियेटार खालामदो आरो दानो 75 जाबाय। आरो बिनि आगोलाव आङो 5 बोसोर लांदांबो खालामदोंमोन। 5 बोसोर लांदां खालामबा बे 5 बोसोर लांदां आरो दा 55 55 बोसोर आं हारिमुनि नामाव गिदिंबाय आरो। जे नोंथाङा जे सोरां मन्जु थियेटारखौ गल्डेन जुबलि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। मा खावलायनो सानो दा? आंथ' गल्डेन जुबलि जानायनि उनाव गारसिगोन होनना सानदों। इउटुबावबो होदों। नाथाय नों जा बर' समाजा बुङो जे आदा नों जुदि गारनो गोनांब्ला अब्लाना नों बायदि द्वितीय बेक्ति बर' समाजनि गेजेराव हारिमु अनसायग्रा सिबिग्रा ओंखारनाय नङा। गथिखे जों मिजिं थिदो, जों अनुरद खालामदो नोंथाङा थियेटारखौ गारनो नाङा। हागौमानि जोङो गेदेर गोलावफोरनिफ्राय जोंबो थांनानै एसे एला रां रुफाखौ जों बिना होगोन। नों थैसान्दियालागि नों थियेटारखौ सोरां मन्जु थियेटारखौ थांना थानो होनांगोन। आरो थैनो हांबाथ' बे बेलेग बाथ्रासो। खिन्थु थांना थासान्दि नों खालामथारनांगौ जों अनुरद खालामदों नोंथांखौ। बिदि बुङो दा मा खालामगोन? थेवबो आं गारनो गोसो गैया। दिनै 50 बोसोराव दिनै जि उन्दुगामिया जिबायदि आंखौ मान बावबाय सन्मान होबाय बेखौ आं जिबनाव बावगारनो हानाय नङा। दिनै बेखायनो आं दिनै बे कमिटिखौबो हाजासे आंनि आखाइ फारनै खबजोबनानै खुलुमनानै आं आखिरबाद होदो बे अनुष्ठाना थांना थाथों। जुदि थांना थायो अनुष्ठाना थांना थाबाय आरो आंबो जुदि गल्डेन जुबलिनि उनाव खालामो होमबाना जाहाथे बेबायदिनो आं बे जायगायाव जाहाथे फैफिननो मोनो। आरो बेखौनो दिनै उन्दुगामिया जिबायदि आंखौ मान बावबाय रां रुफाजों होआखैबाबो मोनसे थुलुंगा होबाय बाथ्रादों एसे एला होदो होनना बुंदों। दाबो आं नायाखै। हनै जा रन्जय फंबायाबो मोनसे गाव लिरनाय नायजाब बिजाबखौ आंनो होदों। बिथाङा मा जिउ जारिमिन लिरदों मा लिरदों मिथिया। आं बेखौनो नायबासो मिथिनानै मोनगोन। थेवबो आं गोजोननाय हादों। बेबायदि जुदि जोंहा बर' समाजनिफ्राय जुदि आं थुलुंगा मोनोब्ला अब्लानिया आङो बर' थियेटारखौ गारा। आं थांना थासान्दियाव सोरां मन्जु थियेटारा अराय सम बर'नि गेजेराव थांनानै थागोन। जेला आं थैगोन अब्लासो सोरां मन्जु थियेटारा थैगोन। बबे जायगायाव खुंनाया दा आंनि न'खरावनो आंनि गामिया जाबाय बजालि जिल्ला। दा आग्ला बरपेटामोन दा बजालि जिल्ला जाबाय। पाठसालानि खोलाहा लेस्रा होनना बुङो 6 किल'मिटार गोजानाव। बैयो आंनि न'खरावनो खुंगोन। आंनि न'खराव आं बिदिहाय बहुद जायगायावनो गोबां जायगायावनो मानसिफ्रा बुंदों जे आदा खनालि जयन्तिखौ जोंनि जायगायावनो खुंनि जों खाथिनि थाखाय जिमान खस्थ' खालामना जों खालामो। खिन्थु आं होआ। मानो होआ जे 50 बोसोर मानसिफोरा सानदों जे 50 बोसोर थियेटार खालामदो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमाया निस्सय धोनि जादों न' बां खादो ओरै मोनसे सानदों आंखौ 50 बोसोर खालामदों निस्सय धोनि थाखा फैसा दङ। बे होमबाथ' बेनिखायनो आं आंनियाव खुंनो सानदों माब्रै जोंनि बे बर' समाजा बर' सुबुंफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जाहाथे आंनि न'खौ नायथो होमब्ला फोथायगोन जे सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोराव मा खालामदों। बे 50 बोसोराव दिनै आंनि थाखाय माबाया सम्पत्तिया 65 बिगा हाया थाङै थाङै मात्र 8 बिगा हा दङ। 8 बिगा हादोंबो आं लोरबां जायाखै नेना थायाखै मेंना थायाखै उन्दुना थायाखै। आंहा थांखिया बेनोमोन जे बर'नि गेजेराव खनालि जयन्ति खालामगोन आं। बै थांखिया फैयै फैयै नै देग्लाय 50 बोसोराव गोलैफैबाय। 2024 सननि फेब्रुवारि दाननि 14, 15, 16आव
आं इखो गल्डेन जुबलि सानखौ फालिनाय जागोन बे सान फालिनायाव आंहा दिनै गेदेमा हाग्रामा महिलाफोरखौ बिथांखौबो लिंगोन बिथांनि दलगल BPF आरो द्वितीयते जोंहा बे दा गोदानै सरकार दानाय PTR प्रमद बर' सार आरो बिथांनि आखान्थिफोरखौ लिंगोन होननानै सानदों माने सानथाम फालिगोन आरो आं सानथाम फालिगोन दा बे सानथाम फालिनायाव आं दा नागिरो रायजो राजाफोरनिफ्राय एसे एला थुलुंगा मोनोब्ला होमबाना आं जेरै गोसो ओरै खालामनो हागोन आरो बेवहाय होआबाबो आंथ' सिगां बुंदों किसुमान बेयाव होदां होआबाबो गारि गुरा फाननानैबाबो 1 बिघा हा फाननानैबाबो तथापि आं गल्डेन जुबलि खालामगोन ए मोनसे आंहा प्रतिज्ञा दं आरो 1 बिघा हा फाननानैबो गल्डेन जुबलि खालामगोन होननानै आंहा मोनसे बाथ्रा गोसोआव गोरबोआव गोबाना लादो आरो दा नायनि रायजो राजाफोरा आंनो मा थुलुंगा होयो आरो होनांगौ आं मोनसे बिसास दङ बाहाय बांलाखौ होगोन मन्त्रि MLA आरो थियाटार खालामनो जुदि आं एसे एलाखौ होदोब्ला EM GM MCLAफोरा आरो मन्त्रि MLAफोरा गतिके निश्चय गल्डेन जुबलि होगोन होनना आं मोनसे मिजिं थिना दं आरो मोननो आखायाव हैनो खोथा हालिया आरो दा खिन्थु रावबो होआ होनना बुङा आरो होगोन हरगोन जों हरगोन होनना बुङो खिन्थु मोननो समावसो मा मोनो खोथानो हालिया बाबा बेयाव साफ्रोम रायजो राजाफोरजों लोगोसे मोनफ्रोमबो दल संगठनफोरनिसिम माबाफोर खावलायहरनांगौ दं नामा नोंथां? खावलायहरनायनि बेलायाव आं फंनैसो माबा बुंगोनसै फावथाय आं हरनै जाबाय नायनाया ओमफ्राय नायनानै मोजां मोनदों ओमफ्राय दा आदा चन्द्रकान्तआ फोरमायनाय बायदिब्ला गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोनहा थांगोन दावबायहैगोन ओमफ्राय आं बे दावबायहैनायाव बेखौनो बुंनो सानदों आरो जे दिनैहाय आदा चन्द्रकान्तआ गल्डेन जुबिलिनि फारसे आगान सुरबाय 50 बोसोरनि फारसे आगान सुरबाय दा बिथांनि फावथाया मा खालामबोदों मा खालामबोआखै 50 बोसोराव आं बेखौ थांनाय जारिमिनखौ आं मिथिला नाथाय आंनि गामियाव उन्दु गामि बा बासबारियाव जेरैबायदि नुदों बिथाङा जेरैबायदि फावथायखौ लानानै बेरायदों आं हरनैयाव नुनायाव मोनसे ससियेल रिफर्मनि मेसेजखौ लानानै बिथाङा गिदिंदों जाय जिनिसा बर' गामिनि थाखाय जोबोद खाबजाथाव बेयाव जोंगा मागाखौ नायनो होननानै फैयोब्ला बेयाव बारा नुनाय नङा नाथाय समाजनि जे शुद्धिकरन बा रिफर्मनि जे बाथ्रा जों बे नोजोरजों नायोब्ला बिथांनि नाटकआव मोनगोन दा बेनिखायनो आं खावलायो जे दाब दाब जायगायाव बा दाब दाब गामियाव सोरां मन्जु थियाटारा थांगासिनो दं जाहाथे बयबो फै नायफै आरो सापर्ट खालाम थुलुंगा हर मानो होनबा 50 बोसोर बिथाङा मोनसे बिसखौ लोंनानै बर' जाथिनि थाखाय मोनसे आदर्शखौ फोथांनानै लाखिबोबाय आरो बर' समाजाव बेबायदि मानसि उजिफिनगोन ना उजिफिना बे मोनसे साननो गोनां बाथ्रा बेनिखायनो जोंहा मोनसे ससियेल रेसपन्सिबिलिटि समाजाबो मोनसे दायथ' दं बर' जाथिनि मोनसे गिदिर सम्पथिखौ बिथाङा फोथांनानै दोनबोबाय लाखिबोबाय दा बेनिखायनो आंनि मोनसे खावलायनाया बेनो बयबो जाहाथे जेरावखि थाङा बिथांखौ ज'यै फैनानै बिथांनि फावथायखौ नायफै जोंगा मागाखौ नायनो होननानै दाफै नाथाय जाथिनि मोनसे आदर्शखौ फोथांलांफानि होननानै नायफैबा आं साबसिन मोनगोन आरो दा बिथाङा गल्डेन जुबिलिखौ गाव फोरमायनाय बायदिब्ला फेब्रुवारि दाननि 14, 15 आरो 16 बे अक्ट'खालि थिरांथा लादों होनदों दा बे बेलायाव बिथाङा मोनसे गिदिर हाबाफारि खुंनो थांगासिनो दङ जायखौ जोङो थाइसे थाइनैजों हयथ' सिमांबो नुनो हानाय नङा बेनिखायनो नैबे उन्दुगामि खुंफुं आफादा मोनसे बाथ्राखौ सिन्था खालामनानै बिसोरो मोनसे अनसुंथाइ गल्डेन जुबिलिनि मुङाव मोनसे फिसा खेन्दासे साहा कापसेसो लोंहोनो हानाय खोमा आं मोनथिला सिङाव मा सोदों सोआखै दा बेखौ हरदों बिथांमोनहा दा आं बेनो गुरै खावलायनो सानदों आदा चन्द्रकान्त मुसाहारिया जेरावखि थाङा जेखि पेन्डेलाव थाङा जेखि गामियाव थाङा मोनफ्रोमबो बानजाय आफादा जाहाथे गल्डेन जुबिलिनि मुङाव खेन्दासे खेन्दानै हरोब्ला मोजां लाब लसजोंथ' जों रायलायनो हाला जों थियाटाराव लांग्राफ्रा लाब जादोंना जायाखै थेवब्लाबो मोनसे मानबतानि बा जाथिनि सार्थआव बयबो जाहाथे खेन्दासे खेन्दानै हरलाय लायो मानो होनबा जोंहा समाजनि मोनसे दायथ' दं हिसाबै बेखौ आं गुरै खावलायो आरो सोरबाफोर हरनो गोसोब्ला इन्डिभिजुवेल बिसोरबो हरनो हागोन आं बेखौ लुबैयो जाहाथे बिथांनि सिमाङा साक्सेस जायो आरो बर' जाथियाव बेबादिनो थुलुंगा मोननानै सोरबाया आरो उजिफैबावो दा मोनसे माइल खुन्थिया आरो मोनसे जारिमिन बेयो बर' जाथिनि थाखाय बेनिखायनो बिथांनि हाबाफारिखौ जों बयबो
एफा एनै हेफाजाब हरोबा जों बयबो जाथिनि थाखाय गोजोननाय मोनगोन, आंबो गोजोननाय मोनगोन आरो जाथिनि थाखायनो खाबा नालाय दा बेखिनिखौ बुंनानै आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दा बेनो जोंनि उन्दु गामि खौसेथि आफादनिफ्राय बेखौनो बुंनो आं सानदों। दा जेनेबा जों जोनोम जायैनि 12-15 बोसोरसो सिगां 1974आवनो बे सोरां मन्जु थियाटारा जोनोम मोन्दों। नाथाय दिनै जोंनो बैसो जाफैलायबाय, नुफैबाय। दा बेहाय फैयै फैयै फैनानै फैगौ जानुवारिनि 14-15-16मोन नामा आदा? फेब्रुवारिनि 14-15-16 फेब्रुवारिनि। दा बेवहाय सनाथि मायथाइनि सम सफैबाय 2024आव। दा बेखायनो जों दिनै जोंनि नैबे उन्दु गामि कमिटिया दिनै बेलासि समावहाय नैबे आदानो जोङो कमिटिनिफ्राय आर'नाइ गांसे होदों। ओमफ्राय आं लिरनाय खासिथु होनाय देंखो सल'बाथा बिजाबखौबो आं आदानो होदों। लोगोसे जोंहा जोंनि कमिटिनिफ्रायनो सोरबा दावदै कार्टुन 2 बा दावदै प्लेट 2, सोरबाया दै, ओमफ्राय ओरैहाय सोरबाया साहा, मिस्थि, सिंग्रा, जाग्रा लोंग्रा जों बानायदों आरो बे बानायनायनि खारना जाहैबाय जोङो आर्टिस्टफोरजों आरो मालिकजों आरो जोंनि कमिटिजों ज' लोगो हमलायदों। मानोना जों नैबेहाय आदानो जा हायो जोङो खिथाया, जों फैसाखौ बेसेबां हरदों मादों जों खाम सिङावसो सोनानै सिल थिल बुना हरदों। आरो बे जों हरनाय डनेसन फैसाखौ सेरा मन्जुनि मालिक आदा चन्द्र कान्त मुसाहारियाबो जेनेबा दाबायथों, गल्डेन जुबलिनि मुङै जों जा हायो उन्दु गामि कमिटि आफादनिफ्राय जों हरनाय जादों आरो। जेनेबा आं खावलायनो सानो जाय बिथांमोना नैबे जोंनि बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो 2 हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।